Tadi, Tini sini Aculis Koromsarani ini naitung sara bisi naitung sara bisi sini hati kasam dara जों Dipra Motha parti ni hoite khlaiयै दिनै जों पार्टी अफिस दिनै जों उद्बोधन खालायहा दिनै सि जागा दरा दिनै फाइ मानजाफायहा दिनै Aculis Koromsarani दिनै बरम गोनां सार कैंडिडेट दिनै पल दांसु फाइ मानजाफायजाक दिनै যত इरानी YTF তারপরে TWF তারপরে যত দিनै ইদানি वारिसक फाइ मानजाफायजाक बिनि बागै अनेक अनेक हामबाय जानोबो आं दिनै मिडिया पार्सननोबो जोंनो जे तिसाय तंनाय रक मनोबो हामबाय जानोबो आलाय बिनि होइते होइते आं आरो हामबाय जानोबो दिनै कैंडिडेटनो दिनै फाइ मानजाफायमानि बाय बेलाय बेलाय खालायो